होस एथ' जायो आं फुंनि साननि मोनानि भिटामिन ओंखाम ना बेदर जानायजों लोगोसे लोंफाबा फुङो होननायखाय दैखौबो गो लोङो आङो मा गैया फुङा गोदोनानि बेगेङावबो फैसा खुस्राफ्रानो लाबाय थाजासिगोन दैफ्रानो फवासेसो दोनजासिगोन ओरैबायदि हामबाय बे बाजैयासो मुलिफोर रोंबायगौ नामाब्रा फुंनायनि र' गाबज्रिनां ओइ बाजै बाजै मा गाबज्रिलायखो बिहालाय मानो गाबज्रिदों नांसिखौलाय दा बिहा बिबाजैखौ बाजै बाजैलै मा जालायखो आगै मा नांसिगौलाय नांनायालाय नांसिगौमोन बाजै आयै आगै सना नोंदाया बिदि होबाय थानायखौ मोनथिबा बिराद दुखु मोनगोन आंखौ सोङालै बाजै आदानो आंखौ खोन्था साननैसो नेथ' नोंदाया हरबानो होगोन आं नोंनो है बाजै आं नोंखौ थाखा फैसानि जुनैल' गाबज्रिहराना होनबालाय माथो दङ बाजै आंनो फुंनायनि माबा मोनसे जाहोदो ना हाब आगै मा जाबा फुङो आं बोरै मिथिनांगौ जाखो हाब बाजै नों मानो मिथिया जानांगौ जाखो हाबा जानाय मानसिफ्रा मिथिजोबथारोनो मा जाब्ला फुङो मा जाब्ला हामो एसे खोन्थादोब्रा बाजै अननानै फुंनो लुबैथारबाय आंबो आयु हाबा जानायफ्राल' मिथियो आरो नोंबोथ' मिथिनांगौना बैसोआव नोंबोथ' आंनि गेदेर बिदाया बैसो गोरा जानानै आं बैसो गोरलैखौ लाबोनानै नों आंखौ बिबाजै जादों सोमोन्दोआव नङाबाथ' नों आंनि आद्रि जानो समाय खोमा ना नङालै बाजै नोंसोर हाबा जानायफ्रा मोजां गाज्रि खोथा रायलायजोबो ना ज'नो नै आरो दाथ' गोलोम बोथोर फैबाय बिफां साया ज' थानानै